अबाव थांनो पेकिं खालामदों नोङो? स' गाइस बियो आंखौ दोननानै थांसिगोन गाबोन फुङाव आंखौ हारसिं गारनानै थांसिगोन नै पेकिं खालामगासिनो नै अबे नोंनि गोलोमनाय खोमा हारसिं बहाय थांनो आङो एक्सारसाइज बानायदो फार्स्ट हाया फुङाव थाबायदो फुङाव थाब सिखारनानै बे थाबायनो हाया नैयाव साबोन सुबोन लाजोब्बाय बियो इयावनो नै मालाय साबोनाबो गोदानलाय हिमालया निमनि ओमफ्राय नै इयो थाम्फै अरजानो गिनानै बेखौबो लाबाय गुड नाइट ओमफ्राय नै मालाय इजों इयो सलाय बेखौ सावनो थाखाय ओमफ्राय नै बियो जि सुनो थाखायनो गारनानै थांमारसिगोन होमबा मालाय पेकिं खालामनायानो दाबो जोबाखै इमान एसे गस्ला जि जोमखौनो दासिमबो पेकिं खालामखायाखै नोङो जि बुरजा लाबाय जे सानबेसे थागोन होनदोंमोनथाय नोङो सप्तासेमोन ने सानबायावनोथ' आयु आं बेसे हारसिं थानांगोन मोदाय बायदि हराव गिलु बालु गिनानै थैगोन आं नैबेनो हाबजाला कमप्लिट जाबाय बिसना सादोर मा इयो ड्रेस इयाव गस्ला जि जोम लाबाय गावनि हाबजालानो बेयो मायाव लांगोन नोंलाय हेलमेटखौ आखायाव लानोसै अबेसे गारिजोंसो थांखागोन नालाय ओमफ्राय मा नागिरखो मुलि नागिरगासिनो जाबाय उन्दुनोसैलै 11:30 जाबाय इयो आउट खालामदो ओमफ्राय बै बेगा मा हालांलां थाखोथाय गाबोन फुङाव लोगो मोनबाय दं गाइस The next day. हे गुड मर्निं गाइस नै फुं एखेबारे मेगनानो गेवाखै आंना मोखां सुवाखै ओरैनो ओमफ्राय नै दा मिस्ट्रा थांनो ओंखारबाय आरोना फुरा रेडि जागासिनो मा खालामनो दिनैनिफ्राय आं हारसिं थानांसिगोन सानबा दुखु नांदों ओमफ्राय हारसिं बोरै थानो सानगासिनो आरो आङो गन्थ'आ आंना फुरा मा होनो होथेजोबना थायो आरोना फुङाव ओमफ्राय दा टाइमा जाना दङ 5:30 ओमफ्राय 6टायाव थांगोन आरो बिसोर 6टा गारियाव 5:30 जासिगोनानो बाहेराव थांनि नै 6:30 5:30 जा बरिया स्रां जाजोबखायो गेट खुलिनो थांबाय जोंहाना आदैया आंना दं गिटेला नै जि मोजां लावबाय नायनो मा सानदों देखे कितना है मा इयो आंनि दाहारा नामा हो 1,000 थाबाय इयो दाहारखा नामा 1500 बे आंनिफ्राय 7,000 दाहार माने 6,500 दाहार लादोंमोन ओमफ्राय दायाव 6,000 दंनो ओमफ्राय 1,000 बाखि ओमफ्राय नैयो दैनि फैसा ओमफ्राय नै आंनि थेमाया आङो बेवहाय मा होनो जेब्लानो फैसा मोनो आं अब्लानो बेवहाय आङो 150 200 500 बिदि सोयो आरो दा गैथ'आ फुरा फैसाया निल जाना दंखायो ओंखायनो सोथ'वाखै नै खोनादोंना गाइस बेगानो जायगा थोला क्या पता नोंसो लादो नों जे आंखौ गालांगोन नों सानदोंना सानाखै हारसिं मा खालामना थागोन बियो होननानै सानदों साननायाथ' सानबाबो दा उपाय गैयाना डिउटियाव थांथारनांगोन जेने थेने मेगन फिसानानै सानबोयो थादों
बेसे दुखुलै आं आयौ हारसिंनो मा खालामना थागोन आं जेनेबा सानावथ' आं हारसिं थाखानायनि एक्सपिरियेन्स दंखायो बे हराव आं माबायदि उन्दुगोन दे हारसिंनो उन्दुलांनाया नङा खोमा माने आं बोरै थागोन बेखौसो सिन्था आङो रावबो गैया आंखौ नेनो थाखाय रावबो गैया जोंहानिफ्रायबो गैया इसानिफ्रायबो गैया दुखु बोरै थागोनलै माने जिउआव आङो माने बिदि हारसिं थाफेरनायनि एक्सपिरियेन्सआनो गैया माने ना ओमफ्राय बिराद बोरैबा नांदों आरोना गोसोखौ एबो इमान गिदिर न'आव एबो रावबो गैया एबो हारसा गोजा हारसा बांगालनि गेजेराव आं हारसिं सोरबा फैनानै आंखौ एटेक खालामफैबा गैला आरो बिदिबो सानलाय लाङो फुरा खिरखि सिरखि फांनानैसो उन्दुखानांगोन आङो सेन्देलखौ सोबाय हेलमेटआ नै बावगोन नै गाइस फाइनालि थांनो ओंखारमारबाय आंखौ गारना थांमारनोसै बाय बाय गाइस थांबाय बैयाव मा होनो लांनो फैदोंनो आरोना बियो बाइकखौ लांला बोरो मानसिया बिसिनि अफिसनि गारिजों लांनो फैदोंनो बाय बाय थांबाय स' गाइस नोंथांमोनाथ' नुबाय मिस्टारा थांबाय ओमफ्राय दा आं हारसिं थानोसै दिनै आं सानसे माबायदि थागोन नोंथांमोना बेखौनो नायदो आरो लोगोसे आङो नोंथांमोना खोन्थागोन दिनै सानसे आं मा मावगोन नोंथांमोना बेखौनो नायलांदो दिनैनि भिडिअ'आ बेनो जासिगोन माने गोसोखौ मोजां नाङाखै आरोना हारसिं थाफेरनायथ' बिदि माबा गैयामोन नालाय सानबा गोजा सानसेबा बेलेग खोथा जि गाबनोसो ओंखारबाय आं माने सोरबा थानायबा बेलेगमोन ना सोरबा सासे मानसि आंजों लोगोसे थाफानायबा आं बेलेग खोथा आं बिदिबा जेबो सानामोन दा मा खालामनो थांथोंसै दरजाखौबो लक खालामना लाखाबाय आङो मोजाङैनो मोजां डिउटिखौ मावनानै फैफिनथोंसै बेखौनो आं आफा इसोरनावबो एसे बोर बिना होनोसै मानोना होमबा इमान गोजान थांदोंथ' गाइस बोराया माने बिसोरो गावसोरनि अफिसनिफ्राय थांगोन आरो बेहाय गरम पानि बे सिंनि जायगाखौथ' मिथिला आङो बेवहाय जब मावनो थाखाय बिसोरो गासै ड्राइभार सानै ओमफ्रायो बिसोरो साथाम आरो ओमफ्राय ड्राइभार सानै गासै साबा ना सयजन थांगोन आरो बिसोरो बेनिफ्राय ओमफ्राय दा लासै थांसिगोन आरो स' गाइस बिदिब्ला दा लोगो मोनबाय दङ दसेनि उनाव दे आं जेबो मोखां सोखां सुवाखै मोखां सोखां सुनानै फ्रेस जाना लाग्रोनोसै बिदिब्ला आङो माने न' स' पुरा साफा सिबस्रांबाय जि खनखांजोब्बाय आरोना ओमफ्राय आङो दुगैबोखांबाय ने बरियानो दिनै जिहेथु मंगलबार ओंखायनो आं खर'खौ लोब्बाय मैयासो लोबदोंमोन थेवबो आं दिनै लोब्बाय मंगलबार नालाय ओमफ्राय दा आङो जेबो जायाखै जेबो लोङाखै बेखायनो आङो दा दै गिलाससेजों स्टार्ट खालामनोसै आंनि दिनैनि सानसे माबाखौ लोंनोसै ओमफ्राय आङो दा ओंखाम जाया मेगि जानोसै आङो मेगि संनि स' गाइस आंनि मेगि संनायखौथ' बयबो मिन्थिखायो जानांगौ जाय आंनि भिडिअखौ नायो आं बिदिनो सिम्पोल जानानै मोजां नाङो दै मेगि मस्लाखौ ओरैनो होलाना होनोसै बेयाव गाइखेरबो दं बेखौ लोंला आङो
जेबो गैया बे हरनि ओंख्रि नाजों जिंखामोन नै मेगि आंनो मोननो जाबाय नारें होनोसै गोखैस्रो जानानै बिराद गोथाव मोनो आङो मेगिखौ गाइस आं जाग्रोना लानोसै बिदिब्ला मेगिखौ बिराद बारहुंखा फैबाय नै आयौ बिराद बार अखा सर जेबो नुला नै आयौ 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 नै गाइस नालाय टिंसिं गोलैजोब्बाय हनै जि बार बारखादों नै बिराद गोसा आयौ सर मासे गोसा बार फैखो सेस अन्थाइ गोलैबाय अन्थाइ नालाय अन्थाइया बाब्रे बिराद गिदिर गिदिर अन्थाइ गाइस गुड इभिनिं नै दासो मैयानिफ्राय भिडिअ लानो मोनाखै दासो स्टार्ट खालामबाय आङो मानो होनबा बेटारि गैयामोन लाइट फैयाखैमोन मा होनो बारहुंखा अन्थाइ फैनानै माने कारेन्ट पस्ट खुन्थाफ्रा बायजोबदोंमोन आरो ओमफ्रायो बेनि थाखायनो फैयाखैमोन ओमफ्राय दहाय फैदोंमोन खोमा एसे फुङाव ओमफ्राय आं बेखौ बेटारिखौ आं चार्ज खालामस्लाबनो हायासै आं हराव उन्दुलांनो हायाखै माने दा ओरैबायदि गिदों हारसिंनो मा बुंनो माने दा आं सान्दों आरो खास माने बेटारि जोबामोनब्ला मबाइला होननानै बेटारि जोबनानै आं पुरा केन्डेलजोंसो हरसे थादों एन'खा गिलुं ओमफ्राय आङो खैथायाव उन्दुदों होनबा 2टा जादों आङो 10टानिफ्राय आं बिसिनायाव गाखोनानै बिदिनो थाबाय थादों ओमफ्राय केन्डेलखौ आं फार्स्टआव फोजोंनानै अफ खालामथ'दोंमोन आरो आङो खोमसिबा उन्दुलांनो हासिगोन खोमालै होननानै ओमफ्राय जेथिया अफ खालामनानै ओमफ्राय उन्दुयो बिसिनायाव गाखोयो दाना उन्दुनोनो हासिनला जेसेबां मेगन मिसिबो माने उन्दुनो बिराद नाजाबाबो माने हाला मेगन मिसिबबाबो माने देहाया माने सोलेरा उन्दुलाङानो माने एकदम सोलेरा माने सिरि मोननानै थाबाय थायो अकल मेगना ओरै मिसिबाय थागोन सोलेरा गम मोनबाय थागोन एखे मा अबेखौ सानहरलाबायबाय थायो आरोना एकदम ओरैबायदि डेन्जारेस सिन जादों आरोना हराव आंजों जि खस्थ' आयौ फार्स्ट टाइम थानायनि खोथा नालाय ओमफ्राय आङो गगा मोनजोबबाय मानोना आंना साइनिसनि प्रब्लेम दं नालाय गन्थ'आ होथेनानै थाबाय थायो आंना सान्दुं दुंबाथाय एसे मोजां आरो एसे गुसुबाथाय पुरा गगा बारा जायो आरोना गगा मोननाया बेनो मिस्टारा माला फैगोन बेखौनो नेबाय थानोसै आङो सनिबार माला जागोन सनिबारा माला फैगोन बेखौनो नेबाय थानांसिगोन उफाय गैया हारसिंबा बिराद बोरैबा नाङो नोंथांमोना गिदों गिया आं बेखौ मिथिया खिन्थु आं बिराद गिदों आरो एबारसो फार्स्ट टाइम आं बिदि थाफेरदों नालाय इमान गिदिर माने मोनसे फ्लेटावनोखा नालाय आङो हारसिं ओमफ्राय गाहायाव मानसि थायो गोजौआव मानसि थायो होमबाबो गोसा गिनाय नाङो आरोना गिया होननानै सानना थाबाबो माने गोसा गिनाय फैयो माने गिखांनायानो हारसिंनो फैखायो माने अट'मेटिक हारसिंनो गिखांबोखायो माने आं सानो आङो गिया र' बिदिनो बिराद गोसो दाद जानानै उन्दुनो होननानै आङो सानदोंमोन थानो होननानै सानदोंमोन बाट हाया थेवबो आङो नाजानांसिगोन आरो जोंहानि न'निफ्रायबो रावबो फैया इसोरनिखिबो फैया नालाय फैनो थाखाय माने मानसियानो गैया बेखायनो आङो बिदिनो थानोसै आरो अबावथ' मोनबाय थानो ना दा लेंहरबाय आरो मालाबाफोरबाबोथ' डिउटि मिस्टारना बिदिनो डिउटि जाखागोन नालाय आं अबावथ' मोनबाय थानो ना आं हारसिं कसिस खालामनांसिगोन हायाबाबो हानांसिगोन ना स' गाइस बिदिब्ला एसेनोसै गाइस दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना हो दे बिदिब्ला दिनैनि थाखाय बाय